जों दिनै गोसोखां जे लाइ थांनाय 16 तारिखनि रेजाल्टआव 2 तारिखआव जों गाहाम मानमानि बागै गोबाय सालमानमानि बागै जों दिनै गायसा मता होनाय दंख फैसाल गोबाय मानि साल गोबाय मानि लगे लगे आंनो कन्यानि मुसुङाव जों दिनै एमन एका दिनाव सेकेन्ड खायनो हाका हिन्दु धर्मनि मते दिनैनि हाय जे दुल जात्रा दुल जात्रानि बिसिंथै जों दंख दखायनाय हैनाय एबं जोंनि बोसां उपाग्रनि नेतृत्वे जोंनि एकाउन्टसिमनानि जे प्रार्थी सार बिश्वकर्मा बर्मा जे गोबाय मानि सालो जों लाइन दंख दंगायजाक दामनिखाय जों यांगो गेदारिंनि फायका हेजामारा मटर स्टेन्डखौ यांगो सारा सिमनानि यांगो अंखा सेकेन्ड अंखासो बाजार गोदाल होके बाजार गोदाल जमायदोंखा यांगो गजनि थिके जों बाजार गोदाल जमायदोंनाय दाबो रावनो हाबायदों सिनिमं आरो मुंखौ बालुबन बिसिनि चेयारमेन गुमन जागरमा Sini media tampak
Tani Makanga Chungluana Hune, Tini Jaro Pine, Hatani Takuk Noro Tong Toglaye, Jar Jar Bishu, Noro Bijoy, Usop Klaye, Noro Tong Toglaye, they want to like Rika Tomano Hune, Non Tanang, Bisas Klaye, Anikiasa Kok Chabane, Orana Mataka, Bobagara